जानायखौ खेबनानै बिदिखौनो हरबानो जायोमोन बिदिनो खुगारा थाया ओमफ्राय माबा जोगोनार बिलाइजोंसो हायो आराम जायो खान्थाल माथो मानायाव सिथाबोजोबो बेगरा मोदोमालाय हाबावनांगौमोन दा मोजां बोखाब्रा बोखावथारदोना हाब मोदोमनाया बोखावथार र' मम्मी र' बोखाव ओमफ्राय माने बोखाव जेनेबा मामा माननायजों बिलाइनि दाखुराखा बाना मा जोगोनार मोजांसो खान्थाल जानो नागिरदों जोंहा नोंहा थांदोलाय जाम्बिनाय नायलाय अरै ना मोनजाला अबाव थांनो नागिरदों बाजार ए काजिगाव अबाव थांना फैया आलासियालाय ए नानि जाया नानि दाखैलाय होबाय नों जालांजोबदों बेखौ ओइ खान्थाल जाया खान्थाल आंखौ नांजोबो आंना दे थांनो मोनसै नालाय नङाबा हास्लाबामोन बियो जाबाय